नै लोगोफोर जोंहा नारें फिथाइ जानो नागिरदों खाजि दिनै फानलु संख्रै सामब्राम गुफुर नैबाव लगायनानै जागोन जों नैबे लाइ बिलाइयाव लेमदो नोंसोरखौ देखायसैलां नै लेमखांबाय एथिं लेमगासिनो ओमफ्राय नैबे थाइसेया गेसाव बेखौ होआसै मा एम्फौ दं नामा एम्फौ दंलायो सोर थाइसे गेसावमोन सोफिनबाय हाग्राखौ होद हाग्रा नङा बिगुरखौ हाग्रा जायो बिगुरसो एबार बेखौ जिरनानै लगायनानै जासै नै जोंना जाहांबाय लगायनोसै फानलु सिफ्लेखांबाय नैबेबो जाबाय एसेल'सै लगायगासिनो लोगोफोर जानोसै एबार मालाय खेबनायाव ओरै आखाइ होनांगौ मोजां जाखांजोब्बाय नै बेल'सै जायै बेल'सै बेखिनिखौ जानो हाला जाहैदों आलौनानै लामा लामा गिदिंबाय थागौमोन नोङो सासेनो एक्सट्रा थांबाय आलौनानै नों गिनानै थानो हाया जि फानलु गोसा हराव बिमानबा खथ' गिबाय थादों आंनाव जा आखाइ गोर्रा हमहरबावोब्रा बियो गिनानै